गेट टुगेदार बेयाव फैबाय माबायदि नांदों गिबियावनो बयनिसिमबो खुलुमो आङो दिनैहाय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि नैथि खेब गेट टुगेदार खुंफुंगासिनो मैयानिफ्रायनो जागायदों 17मोन मैया 17आव मेथाइ खननाय आरो मोसानाय बादायलायनाय दंमोन ओमफ्राय दिनैहाय 18आव बिदिनो गासैबो गोदान गोजाम महरगिरिफोरखौ दिनै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बयखौबो लोगो मोननानै गोजोननाय मोन्दों मानो होनबा सोरखौबा गोबावथार जाबायमोन डिस्ट्रिक्टनिब्लाबो लोगो मोनैया ओंखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों बयखौबो दिनै लोगो मोननानै बेयाव दायो गोदान माबा जिहेतु गोदान बोसोरा सफैगासिनो दङ बेलायाव बेबायदि गोदान दासिम आङो बानायथ'वाखै बानायगोनसो माने रेडि जागासिनो आरो बैसागु बोथोरा सफैदों रायजो राजानिसिम आङो रायजो राजानिसिम बेखौनो मेसेज हरनो सानो गोदान बोसोर गोदान बैसागु सफैगासिनो जाहाथे नोंथांमोना गासिबो मोजाङैनो रंजायो मोजाङैनो गोदान बैसागुखौ मोजां बारहोहरो बेनो दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनायाव जोङो खुंथाय आफाद हिसाबै गोबां खस्थ' खालामनानै जोङो दिनैनि मेहेर गोनां बे हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो हादों बे हाबाफारियाव जोङो गोबां खस्थ' खालामदों माने सान हर जोङो ओरैबायदि खस्थ' खालामदों होनना बुङोब्ला माने ओरैबायदि खस्थ' कालेक्सननि बाथ्राखौथ' बुंखानांलिया माने सोरनिबा न'खराव थांनानै जोङो गरसे गरनै रां बुथुमनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनायाव मदद खालामदों आरो दिनै बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होदों दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनायाव मददगिरिफोरखौ माबाफोर खावलायगोन दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव गोबां जोंनि नैबे सुक्लाय सेरफां हालामनि आरो नैबे जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट एबा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गासै माने गेदेमा बिथांमोननिफ्राय जोङो गरसे गरनै जा रां अनसुंथाइ मोननानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होदों दा बे जाफुंसार होनायनि थाखाय आङो जोंनि बे सुक्लाय सेरफां हालामनि गेदेमा बिथांमोनखौ आरो नैबे जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गासै गेदेमा बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जा गरसे गरनै रां अनसुंथाइ हरदों बिनि थाखायसो जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो हादों बेनिखायनो आङो खुंथाय आफादनि जानानै गेदेमा बिथांमोननिसिम आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों हाबाफारियाव बाहागो लानाय सुबुंफोरखौ माबाफोर खावलायगोन हाबाफारियाव बाहागो लानाय सुबुंफोरखौ आङो बेखौनो खावलायनो सानदों जोङो नैबे हाबाफारियाव गोबां जोंनि आर्टिस्टफोरखौ गेदेमा आर्टिस्टफोरखौ जोङो आलासि हिसाबै लेंहरदों बिथांमोना जोंनि गेजेराव मोजां मेसेज होलांदों बिथां मेन्डेला सारा जोंनि गेजेराव दा बावैसो गोबां मेहेर गोनां बिबुंथि होलांबाय दा बिथांनि बिबुंथिजों लोगोसे आरो बायदि बायदि हाबाफारिनि आलासि बिथांमोना जा जोंनि गेजेराव बिबुंथि होलांबाय बिथांमोना जा बिबुंथि होलांबाय बे बिबुंथिखौ लानानै जाहाथे जोंनि हालामनि बा रायजो राजा बिथांमोना हारिमु सिबिनायाव जोंखौ बा माबा मोनसे थुलुंगा मोनदों होननानै आं आसा खालामो